जुबिन गार्गनि देंखो मोनाबिलियाव मानो जादों लाठी चार्ज? मानो जादों दुंहाव थासारि? रंजाबाय थानायनि गेजेराव पुलिस बिफाननि होसोग्लुंनाय। थांनाय हराव देरगावआव जुबिन गार्गनि देंखो मोनाबिलि सोलिबाय थानाय समाव माखासे सेंग्राफोरनि हानजाया गाव जिरायनाय सियारखौ बुफाय बुसि खालामनानै रंजानो हमो। जुबिन गार्गनि मेथाइयाव बयबो बाज्ल' बाज्ल' मोसादों, रंजादों। नाथाय रंजानायखौ खायफा हौवासाफोरनि हानजाया सियार बुफायनानै रंजायो, मोसायो। लोगोसे खायफाया सियार बुफायनायखौ भिडिअ बानायना रंजादों। नाथाय थासारिया बारानिफ्राय बारा जालांनो हमो। बे समाव रैखाथि हानजाया फैनानै सियार बुफायनायखौ रैखा खालामनो होसोग्लुंनायनि गोनांथि जायो आरो लाठी चार्ज होनो गोनां जायो।